जोङो देबोरगाव ब्लकनिफ्राय आंजों लोगोसे जोंहा गाहाय नेहाथारि दङ जोङो जयैनो बे बिसमुरिनिफ्राय थांनाय सरलपारासिम थांनाय बे 40 किल'मिटार लामाखौ जे जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय रिफायरिं इमारजेन्सिनि थाखाय बानायगासिनो दं जों बेखौ नायदिंनो थाखाय फैदों दा खामानिया खोब स्पिडै सोलिगासिनो दं दा बे लामानि थाखाय जोङो गोबाव समनिफ्रायनो जेराव रायजो राजाफोरजों जों नुजादों सरलपारानिफ्राय लानानै उल्थापानि बिसमुरिसिमाव जों रायजो राजाफोरनो खोथा होबोबाय थाखादोंमोन जोंनि बिटिआरनि दैदेनगिरि सारमोननि खोथा मथेयैनो जों खोथा होबोबाय थाखादोंमोन अफिसियेलि प्रसेसफ्रा जाबाय सोलिबाय थादोंमोन नाथाय नैबे माखासे अफिसनि नियम नितिफोरखौ लानानै हयथ' खामानिफ्रा जाथ'वाखैमोन अब्लाबो जोङो जोंनि मानगोनां सिएम प्रमद बर' सारजों जोङो सावरायलायनानै बे लामाखौ इमारजेन्सि माबा मोनसे खालामनानै होनांगौ होननानै जोङो सावरायनाय जादोंमोन थांनाय एप्रिल दाननि 24-25नि जे बाजेट सेसन बे बाजेट सेसनाव जोंना एमसिएलए जेम्स बिथाङा जे बाजेट सेसनाव मोनसे कुइसन दैखांदोंमोन बे कुइसन दैखांनायाव जोंनि सिएम प्रमद बर' सारा मोनसे रिप्लाइ होदोंमोन बिथाङा मोनसे कुइसन दैखांदोंमोन सापागुरिनिफ्राय थांनाय खयला मैलासिम लामानि सायाव जेब्ला कुइसन खालामदोंमोन बेखौ आसाम मालानि गेजेरजों मावफुंनानै होनाय जासिगोन आरो इमारजेन्सिनि थाखाय थाबैनो मावफुंनानै होनाय जागोन थिग बेबायदिनो नैबे सरलपारानि लामाखौबो थाबैनो इमारजेन्सिनि थाखाय मावफुंनानै होनाय जागोन होननानै खोथा होदों आरो जोंनि सिगाङावबो खोथा होदों बे खोथा होनाय बायदिनो जोंनि प्रमद बर' सारा थांनाय नैबे मे दाननि 11 थारिखआव मोनसे वार्क अर्डार दिहुननानै होदोंमोन आरो बे खोब दुखुनांथाव जाय बिथांमोननो बे दायित्वखौ होदोंमोन वार्क अर्डारखौ होदोंमोन बिथांमोना माखासे एंगार हायै जाहोननि थाखाय बिथांमोना 11 थारिखनिफ्राय मावनानै होनो हायाखैमोन बे अफिसियेलि माखासे अर्डारफोरखौ नुनानै हयथ' जोंनि बिरोधि दलनि माखासे सोद्रोमाफ्रा माखासे गेम गेलेनो थाखाय माखासे इस्यु खालामनो थाखाय बिथांमोनहा सरलपारानिफ्राय माखासे गावसोरनि दोलोनि मानसिफोरखौ लानानै मोनसे भावथिना देखायदों खामानि मावनायखौ देखायबाय थादों दा बे खामानि मावनायनि गेजेरावनो मैयाहाय जोङो मोनसे जाय मानसि व्यक्तिया थांनाय बोसोरसेनि सिगाङाव बिपिएफ दोलोनिफ्राय एक्सपेल खालामजादोंमोन बे बिथांनिफ्राय मोनसे जोङो राव खोनानो मोन्दों बिथाङा जोंनि दैदेनगिरिफोरखौ गाज्रि रावफोरजों सोंखारिदों आरो माबा सांग्रेमा सरखार होननाय मोनसे भाषा मख'दों दा बिथांनि खुगानिफ्राय जों थांनाय गोलाव समनिफ्रायनो बिदिनो गाज्रि रावफोरखौ जों ओंखारबाय थानाय नुयो दा बियो आपनालोगे साওক माने जुआ 1 बছৰৰ আগত माने जे व्यक्तिजने आमार हरनो जोंहा बे जाहैबाय दानि खामानि मावबाय थानाया जाहैबाय जोंनि थांलाय फैलाय गारि घरा थांलाय फैलायनि इमारजेन्सि सोलिथ'नायनि थाखाय आरो दैलांनि थाखाय सोलिनांगौनि थाखाय आरो जोङो नैबे 1-2 मासनि बिथोरावनो जोंहा मोनसे फुल फ्लेजेड लामा जानो थांगासिनो दं बे स्टेट फान्डनि गेजेरजों बे मावफुंजागोन बेखौ जोंनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङाबो फोरमायगासिनो दं शिब साराबो फोरमायगासिनो दं बे खम समनि बिथोरावनो 2 मासनि बिथोरावनो बे गाहाम लामाया मावफुंजागोन आरो बे थांलाय फैलायनि थाखाय रायजो राजाफोरनि थाखाय सुबिदा जागोन दा आङो बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौ आपनार माने मिडियार जुगिदि आमार सरलपारा आरो उल्थापानि अनसलाव थका 4टा ब्लक सरलपारा ब्लक आरो उल्थापानि ब्लक लुंसुं ब्लक आरो लावपानि ब्लकत जिमानखिनि गाँव थका माने राइस বিলাকক मैं अनुरोध करिब विचारे आपनालोके निश्चय जाने केतियाबा माने निजर माने किबा दरकार হয় केतियाबा माने हाथिर आक्रमणत केतियाबा मरिब लगा হয় तितिया आमार सरकारत मानुह लगत ओसरत आहिब लगा হয় সেইকাৰণে সদায় आपनालोके मनत राखक माने सरकारर लगत रिलेशन যোগাযোগ तो থাকিব লাগিব केतियाबा सुबिदा असुबिदा हले आपनालोके माने आमार पार्टी अफिसर आमार लगत যোগাযোগ करिब লাগিব এইবিলাক কথা आपनालोके मनत राखक आं बेखौ खावलायदों बे ओनसोलनि मोनब्रै ब्लकनि रायजो राजाफोर दङ दिनैहाय माबा मोनसे सुबिदा असुबिदा जायोब्ला नोंथांमोनहा जोंनियावनो फैनांगोन नोंथांमोनहा जेरैबायदि थांनाय समफोराव जोंखौ लोगो हमफैनानै माखासे दुख सुखनि खोथा सावरायफैदों माखासे उसुबिदाफोरखौ लानानै सावरायफैनाय समाव नोंथांमोनखौ जों जेरै हेफाजाब होदों बेबायदिनो फैबाय थानाय समफोरावबो जोङो नोंथांमोनखौ हेफाजाब होगोन दिनै जोङो लिंसुङाव थानाय माखासे रायजो जानाय जोंनि रायजोफोर आरो उल्थापानि ब्लकआव थानाय सरलपारा ब्लकआव थानाय लावपानि ब्लकआव थानाय बिथांमोननि माखासे गोबांथार समस्याफोर दं बेफोरखौ लानानैनो जोङो बे रायजो राजाफोरनि थाखाय जों खामानि मावगासिनो
दिन सान हर जों खामानि मावगासिनो बिथांमोननि रायजो जानाया जाहाथे बोरै पारमानेन्ट जायो बेफोरखौ लानानै जों खामानि मावगासिनो दं ओंखायनो रायजो राजाफोरखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं खावलायहरदों रायजो राजाफ्रा अरायबो जोंजों जगाजग थानांगोन जोंनि हेफाजाबखौ नोंथांमोनहा मोननो लुबैयोब्ला जोंजों हेफाजाब थानांगोन जोंबो नोंथांमोननि हेफाजाबखौ मोनोब्ला जोंबो नोंथांमोनखौ हेफाजाब होगोन बेबायदिनो जोङो फैबाय थानाय समाव जोंनि रायजो राजाफ्रा बयबो साबधानखासै सोरबा बिर'धि दलफोरनि खोथा बुंनायखौ बिथांमोनहा बुजिखागौ दिनैहाय बेयाव मा भावथिना देखायहैदों दिनैहाय मा गेम गेलेहैदों बेफोरखौ मिन्थिखागौ एक्सुवेलि सरकारनि माखासे नियम नितिफोरखौ लानानै हयथ' बेफोर लामाफ्रा मावजायो दिनै सोरबा बिर'धि दला सोरबा पार्टिखौ बदनाम होनो थाखाय बेफोरबायदि एक्टिं खालामनाया बहुद मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव दंसै आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्स बे आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि गोदान सोलोंसालि 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरानो जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि एसिस्टेन्ट नार्सिं फार्स्ट एड पेशेन्ट केयार डायालाइसिस टेक्निशियन अटि टेक्निशियन फिजियोथेरापि कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन बेजों लोगोसेयैनो ICU टेक्निशियन आरो रेडियोलॉजी टेक्निशियन कर्सखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरकारि साख्रि मोननायनिबो सुबिदा दं जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नम्बर 9821663110 एबा 6002559220 आव थोंजों सुलाद ला